खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मैया बिटिसि सेक्रेटारियेटआव माखासे गोनां आयदाफोरनि सायाव मोनसे एसि जथुम सावरायमेल लानाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे जथुम एसि मेलनि गेजेरजों बिटिसि ओनसोलनि मोनबा सदर थावनिफ्राव मडेल नोगोर बानायनायनि थांखि आरो बेफोर थांखिखौ मिरु सोरखारनो गथायगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो माखासे थांखिफोरबो लानाय जादों नाथाय बेफोरखौ दायो बुंफोरनाया गोनांथि नङा होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। कक्राझार चिल्ड्रेन पार्कआव मैया बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै कक्राझार जिल्ला एबसुआ 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। खुद्रिसारनायनि दाबि बादियै बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय संबिजिर 125 सोदांनाय बिल एबा 2019 जों 6थि फारिलाइखौ सोदांनाय, बिकिडब्लिउसिआव गामि सोनाय आरो थाबैनो बिसायख'थि खालामनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बर'फोरनो एसटि मोनथायखौ होनाय, बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय, एफआरए 2026 आयेनखौ आबुं बाहायनाय आरो मावफुंनाय आरो हाग्रा ओनसोलाव थानाय हारिफोरनो आयेननि मोनथायफोरखौ रैखाथि होनाय। बेफोर गोनां दाबि खालामनायखौ जुदि सोरखारा सुफुंनानै होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आरोबाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिननो थियारि होननानैबो गोख्रों रावजों फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। श्रीरामपुराव फिन आरोबाव 5 निफ्राय 6 कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे 2 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। मैया फुंनि समाव पुलिसआ सिग्रोमनानै गारिनिफ्राय बोखांनो हादों खमैबो 244 हेर'इननि पेकेटखौ। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय आसाम आरो सोनाब बंग रायजोनि श्रीरामपुराव पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै गंसे आलिशान महेन्द्र केम्पार गारियाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा एबा हेर'इनफोरखौ लांखोमानायखौ हमनो हादों। पुलिसनि हान्जाया सिग्रोमनानै मोनसे सिगारेट कम्पार्टमेन्टआव गोबां बिबांनि हेर'इनखौ बोखांनो हायो। पुलिसआ गारि ड्राइभारजों लोगोसे गुबुन सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 सुबुंखौ श्रबण कुमार 23 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ अशक कुमार 25 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ सानैबो राजस्थाननि बाड़मेरनि थागिबि होननानै सिनायथिदों आरो बिसोर नम्बर प्लेट गैयै गंसे गारियाव नेशनेल हाइवे अथ'रिटिनि बर्डखौ फज'नानै पुलिसखौ थगायनो नाजादोंमोन। नाथाय पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि उनाव गारिनिफ्राय रेजिस्ट्रेशन नम्बर प्लेट GJ08FA 7389 खौ बोखांनो हायो। हमजानाय सालायगिरिफोरनि बादिब्ला बे गारिखौ सोनाब बंग'नि जलपाइगुरि जिल्लानि हासिमारासिम लांनो थाखाय थांगासिनो दङमोन। थांनाय 2025 मायथाइनि 23 अक्ट'बरावनो कक्राझार सालाकाटि रेल लामायाव आइइडि बेफ्रुनायजों सोमोन्दो थानाय खारखोमानानै थानाय दायनिगिरिखौ फिन हमनो हाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बे दायनिगिरिखौ एनआइएआ नायबिजिरनायनि गेजेरजों तामिलनाडुनिफ्राय हमनो हादों आरो बे दायनिगिरिखौ दायो हमनानै आसामनि गुवाहाटी फारसे लाबोनाय जागोन होननानैबो खौरां मोननाय जादों। 125आव जायोबा मोजां आरो 125 एमेन्डमेन्टआ बियो अबेनिफ्राय फैदों आरो मा दं बेयाव बेखौ जोंबो फरायबाय नोंसोरबो फरायजोब्बाय। 125 एमेन्डमेन्टआ बिटिसिनि मडेल। कार्बि आंलं आरो दिमा हासाव बा नर्थ इस्टनि माखासे 6 सिडिउलफोरा कार्बि आंलंनि इलेक्सनखौ डिसिआसो खुङो, बिटिसिनि इलेक्सनखौ इलेक्सन कमिसनारा खुङो। ओंखायनो कार्बि आंलंआ होनदों बिटिसि बादि गावसिनि इलेक्सनखौबो आसाम इलेक्सन कमिसना खुंनांगौ। कार्बि आंलंआव स्पिकार गैया, जोंहा बिटिसि एसेम्ब्लि दं, कार्बि आंलंआव चेयारमेन दङ। कार्बि आंलंआ होनदों जे बिटिसि बादि खालामनांगौ। ओंखायनो दा माखासे 6 सिडिउलनि गोहोआ खम, दा ओंखायनो बिथांमोनहा जोंनि मडेल बिटिसिनि मडेल लानानै बिथांमोनहा 125 एमेन्डमेन्टआ जायोबा मोजां। कार्बि आंलं, दिमा हासाव बा मिज'रामनि 3 6 सिडिउल बा जोंहा मेघालयनि 3 6 सिडिउला मोजां जागोन जायोब्ला मोजां, समस्ति बारायोब्ला मोजां। बे 125 एमेन्डमेन्टआव कार्बि आंलंनि समस्तिखौ बारायनो होन्दों, दिमा हासावनि समस्तिखौ बारायनो होन्दों। मोजां बारायोब्ला बिटिसिआवबो समस्तिया बारायोब्ला मोजां, मानोना जोंहा बांसिन समस्ति ओंखारोब्ला बांसिन एंगेज जागोन, मर डेभेलप जागोन, जों बेखौ लुबैयो। बिटिसिनि चिफ साराबो बुंदों समस्ति बारायोब्ला मोजां जायो होननानै। दा ओंखायनो जों वेलकाम 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला मोजां जायो। पार्लियामेन्टआव कुइसन पुट खालाम। आवगायहाय जोंहा बिपिएफआ 2ल' एमपि थायोमोन, नाथाय कुइसन राइज खालामब्ला 7 एमपि नांगौ। दा इउपिपिएलआ 7 एमपि जानानै दं, भाग्य मोजां। दा बिसोर कुइसन राइज खालामनो हायो, पार्लियामेन्टआव मसन लाबोनो हायो। दा पार्लियामेन्टआव मसन लाबो, पार्लियामेन्टआव डिसकास खालाम, जोंनि थाखाय मोजां। बिटिसिआव समस्ति बारायोब्ला जोंनि थाखाय मोजां। बिकेडब्लिउसिआ इलेक्सन जायोब्ला मोजां, फान्ड मोनगोन स्टेटनिफ्राय। बिकेडब्लिउसि बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि जिथु पलिटिकेल राइट, बेयाव जुदि इलेक्सन जायोब्ला सोर हाथो गाज्रि मोनगोन, सबबो मोजां मोनगोन। जाथों 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर'नि सरकारनि नङा। 125 एमेन्डमेन्टआ
सननि 2019आव बे रायजो सभायाव थांदों 125 एमेन्डमेन्ट बिला 2012आव कार्बि आंलंआव UPADS होननाय आरो दिमा हासाव दावगा होननाय आइजें लाग्रा आफादजों सुक्ति जानानै 2019आव बे मुभ जादों आरो 2019आव भारतनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ बिदान्ता हटेलाव गुवाहाटीयाव थिनहरदों बाव जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों दा ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर' सरकार समनि नङा 2019 समावसो ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआव माखासे क्लजेस दङ बेफोर जायोब्ला BTCआ मोजां